नै लोगोफोर जोंना बोराया माल गोदान लाना फैबावबाय नायदो नोंथांमोना जों मा गोदान माल लाबोदों नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादे लोगोफोर खुलुमबाय नित्या सरगियारि इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायहरबाय दायो आङो दहाय सफैनाय नै माखासे गोदान कालेक्शनफोरखौ देखायनो नागिरदों दहाय सफैनाय नैबे रेगि रेगां आरो नैबे मास्राइसनि फालि ओमफ्राय नैबे वेस्टकटफोर जेखौ देखायगोन बेखौल' बासिनानै लाबाय आरो आं नैबे गामसा गोमोनि गुफुर आगरनि गोथांनि इदि आरो बयबो ओमफ्राय बे जाबाय इन्दिफोर जेखौ देखायगोन बेखौ लाबाय आरोना आङो दायो आं गांसे देखायलांसै फार्स्टआवनो आङो रेगि रेगांखौ देखायग्रोनोसै रेगि रेगाङाव मा कालेक्शन फैदों माबे कालाराव मा आगरनि बेफोरखौ आङो गांसे बासिनानै लाखाबाय बे बासिना लाखानायखिनिखौ आं देखायनोसै आरो नोंथांमोननो थ'दो बिदिब्ला नायलांदो बे गोमो बिदनजों देखायनोसै आङो गोमो बिदनजोंनो बयखौबो लानाय नायनानै जेनेबा माबायदि नुयो बेखौ देखायनोसै आरोना नै बिदन दख'नाजों मानो होनबा बिदनजोंनो गानखागोन नालाय जोमखागोन नालाय बेखौ बांसिन बिदन बा आगर गोनांजों आं देखायासै आरोना बिदनजों बयनिख्रुइ सिम्पोलसिन दख'नाजोंनो माबायदि समायखायो बेखौ देखायबाय आरो आगर गोनांजोंथ' आरो बिनिफ्राय साबसिन समायबावगोन आरो लोगोफोर नैबे गोजायाव गोमो आगर ओमफ्राय गुफुर आरो गोथां मिना दे लोगोफोर जा मोजां नुखादों दख'नाखौ बेखौनो लाथ'नोसै ओमफ्राय नैबे सेमावनो नैबे गुना गोनां दे जोंनाय साइनिं गुना गोनां आरोना माने जोंख्लाबनाय आरो बेबो बियो रेड आरो गुफुर गोजा आरो गुफुरनि मिना आरो गोजा आरो गुफुरनि मिना ओमफ्राय एबार नैबे मास्राइसनि आरोना फालिया नैबे साइड आगर नैबेबायदि साइड आगर बियो बेबो नै जा समायना गुफुर मिना गोनजा आरोना लोगोफोर अर्डार खालामदो जायफोरा मोजां नुदों नोंथांमोना अर्डार खालामखादो मानो होनबा बैसागुआव बेफोरखौ मोननो थांनाय नंला मानो होनबा बुहुत माला क्राइसिस जाथारो नालाय थोलायलाया बेनिखायनो थोहैया जायो आरोना बिनिखायनो दानिफ्रायनो नोंथांमोना शपिं खालायदो आरो बैसागुनि थाखाय जायफोरा फसायबाय स्क्रिनशट खालायनानै हरदो ओमफ्राय नैबे गोजानि गासिबो 500नि गोजा दे लोगोफोर रेगि रेगाङा 500नि नैबेयो 500 गोजा ओमफ्राय एबार आगर गिदिर लानाय आरोना बियो आगर गिदिर लादों नै बेबो जोंनाय गोनां जे जोंनाय साइनिं गोनां आरोना लोगोफोर बेयाव गोथां आरो मिना लगायदों आरो बेयाव नायदो लोगोफोर 500 दे ओमफ्राय करियार चार्जआ एक्सट्रा जागोन आरोना करियार चार्जखौ अनलाइनावहाय जों होनो हानाय नङा नोंथांमोना होनानै लानांगोन 500 आरो जायफोरा खाथिनि नोंथांमोना फैदो आंनि दखानावहाय बेफोर दायो स्टक एभेलेबेल जाजोब्बाय नोंथांमोना लांफैदो उदालगुरियाव फैब्ला हाबफैदो आरोना नैबे मोनसे आगरा आरो स्टार बायदि आरो लोगोफोर नैबेनि आगरा नायदो बिदन दख'नाजों जा समायना नुदोंना लोगोफोर बिदन दख'नाजों आरो आगर गोनांदोंबाथ' बांसिन समायबावगोन लोगोफोर नै आरो माइदिनि दख'नाफोरजोंबो समायफ्लेगोन आं दिनै माइदिनि दख'ना देखायासै गोदान कालेक्शन माने गाबोन फैगोन गाबोन समफोर होमबानिया आं देखायनोसै नोंथांमोननो माइदिनि दख'नाखौहाय ओमफ्राय इन्दिनि फालिखौबो नेक्स्ट भिडिअफोराव देखायफिननाय जागोन मोनफैथारसिगोन आरोना दागासिनो दङ दाखालि गोबाङानो इन्दिनि सादोरखौहाय मोनासै नोंथांमोना गाज्रि दामोन बा जिंगा दासि माला सफैफिनगोन आं भिडिअ होब्ला नोंथांमोना अर्डार खालामफिनबानो जाबाय बे मोनसे पियाज कालारनि आरोना लोगोफोर रेगि रेगाङा जा समायना नै आगरा अर्डार खालामदो लोगोफोर स्क्रिनशट खालायदो दे
नैबे गुफुरनि आरोना गुफुरनि आरनाय बेबो 500नियानो ओमफ्राय नैबे मोनसे बेबो मास्राइसनि आरो मोनसेखौ दहाय खिथिबाय नै बियो जाबाय 600नि दे लोगोफोर दहायनि आं प्राइसखौ खोन्थालांबा हरदों दोहैनिया माने गेजेराव गैयामोन आरो नैबे मास्राइसनिया एसे दामा बारा दे 600 आरो बेयो नैबे गेजेराव लानाय आरो नैबे गेजेराव लायो मोननैबो एखे जागोन आरो प्राइसआ मोननैबो एखे प्राइसनि जागोन आरो लोगोफोर 600 अनलि 600 लानो कम्फर्टेबल गरमावबो लानो हागोन जेबो प्रब्लेम गैया आं फालिखौ देखायजोबसै नैबे 700नि मास्राइसआव अल बडि आगर लानाय लोगोफोर नै माबायदि नुदों लोगोफोर आंथ' जोबोद मोजां मोनदों दै जा सफ्ट मोजां आरो कम्फर्टेबल आरो बियो नै बे 700नि लोगोफोर ओमफ्राय बेयावनो बेलेग बेलेग डिजाइननि दङ बेलेग बेलेग फुलनि आरो एखे डिजाइनावहाय बिबारा बेलेग बेलेग नैबे मोनसे मोजां नुदों दे लोगोफोर जा मोजांखा आरोना रिगि रिगां स्टाइलाव दादों आरो बेबो मास्राइसनि 700 गासिबो एखे प्राइस जागोन बेफोरो नै जा समायना ओमफ्राय कुरियार चार्जआ अनलाइन बिहरग्राफोरनिया नोंथांमोना होनांगोन दे जोंहा मिलायहैया आरो होनो थाखाय ओमफ्राय नैबे मोनसेबाव बेबो जा समायना नै लोगोफोर नै समायनाथार आंनि एरनाय नै बेबो मोजांथार लोगोफोर नायदो एबार वेस्टकट देखायनोसै बिनि उनाव रिगि रिगां गामसा मोनगोन ओमफ्राय 6 हातनि लिंथि थेबग्रा गामसाबो मोनगोन आरोना लोगोफोर दायो वेस्टकटआव नैबे पियर इन्दिनिखौ देखायग्रोनोसै आङो नैबे पियर इन्दिनि बियो 42 साइज आरोना लोगोफोर 42 साइज गिदिर साइज आरो 42 बाबो ओमफ्राय नैबे जाबाय बेबो 42 गोजानि आरो बियो 44खौनो होनदो एसे गिदिर गिदिर साइज थाबोदों आङो जायफोरा फसायदों स्क्रिनशट खालामहरदो बेफोरो इन्दिनिया 3000 लोगोफोर 3000 नै बियो जाबाय केलेन्डारिं खालामनाय इन्दिया ओमफ्राय नै बियो जाबाय पियर हेन्डमेड हेन्डलुमनि आरो बियो ना आखाइजों दानायनि इन्दि आरो बियो बेखौ एसे गिदिर गिदिर बोरैबा नुनो हागौ ओमफ्राय नै बियो स्लिम स्लिम आरो मोननैबो सेम प्राइस जागोन बेबो ओमफ्राय नैबे 38 नाम्बारनि 38 नाम्बारनि 3000 दे लोगोफोर दामा मोजाङै खोनासंनानै लादो लोगोफोर नङाबा नोंथांमोना आन्दायो दामखौहाय 3000नि गोजा आरो 42 42 38 42 44 मोनथाम साइजनि मोननो हागोन आरो ओमफ्राय र' आरो दंबायो आरो दख'नानिबो बैसागुनि थाखायनो जों रेडि खालामखाबाय नै बे कालारनि मोनगोन आरो गोजानि बारा फैयाखै दे आर'नाइया फैसिगोन आरोना आं देखायगासिनो साननैसो उनाव आरो देखायफिनबावगोन लोगोफोर अर्डार खालामहरदो नैबे 40 साइजनि सोर मा साइजखौ गानो अर्डार खालामहरबानो जाबाय नैबे 44नि 44 बाबो बियो एसे फिसा साइज आरोना 42 बायदिसो दे ओमफ्राय नैबेबो 40नि नै जाखाबाय एबार गामसाखौ देखायनोसै लिंथि थेबनो थाखाय बियो आर'नाइ गोनां आरोना 6 हातनि जागोन आरोना बियो गामसायाथ' गासिबो एखेयानो थाखायो नालाय ओंखाय आं फुवारला बेबायदिनो देखायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बे किरनावहाय माबा जाबाय गोमो आगर बे 500 जागोन दे लोगोफोर नै बियो गुफुर आगर 6 हातनि 500 फसायग्राफोरा वाट्सएपआव आंखौ रायज्लायहरदो नाम्बार होखानाय दङ ओमफ्राय नै गोथांनि नै बे जाबाय गोथांनि गोमो आगर लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेसेनोसै आरो जायफोरा नायबाय नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो हामबायसै आरोबाव गाबोन समफोर गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननिसिम फैबावगोन